खुलुमबाय बयखौबो बड' मिक्सार चेनेलाव नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै फंनैसो खोथा रायलायगोन जि गाज्रि फट' गाज्रि भिडिअ भाइरेल जाबोगासिनो बे मानि थाखाय जाबोगासिनो बेखौनो आं दिनै रायलायनो नागिरदों। बिसोर जे गाज्रि खामानि मावनानै भिडिअ बानायो आरो फट'बो खेबो दाया बिसोरनिनो, मानोना बिसोरो गाज्रि खामानि मावनानै गावसोरनो भिडिअ बानायो आरो बिसोरखौथ' सोरबा थांनानै माने खेबखोमायाखै। जाखिनि भाइरेल जाबोगासिनो बे भिडिअ फट'आ गावसोरनो खेबनाय बांसिन नुबोबाय जोङो, रावबो खेबखोमानो थाङा। बिसोर गाज्रि खामानि मावनानै गावसोरनो भिडिअ बानायसै, उनाव भाइरेल जाजाबासो बुजिनोसै, लाजिनो रोंसै। जेब्ला गाज्रि खामानि मावनानै जे भिडिअ बानायगासिनो अब्ला बिसोर साननो रोङा। मानो होनबा नोंसोरो गाज्रि खामानि मावनानै भिडिअ बानायनानै जेनेबा नोंनि मबाइलावनो थाबाय, उनाव जेनेबा नोंनि लोगोआनो मोनबाय दे, जेनेबा बाइचान्स मोननानै जुदि नोंनि लोगोआ सोरबा सासेनो हरनानै उनाव बेबो सोरनोबा हरबाय, बैबो सोरनोबा हरबाय, बेफोरावनो जे भाइरेल जालाङो बेखौ बुजिया नामा? मा बुंबावनो नोंसोरखौ, लाजिनोबो रोंला बुजिनोबो रोंला। आरो नोंसोर लाजिया बिमा बिफानि मान सनमानखौ दोन एसे। बिमा बिफा दङ, बिदा फंबाय, बिब' बिनानाव गोबां थायो, बिसोरथ' बेसेबां लाजिनाय मोनगोन नुनानै, बेखौ बुजिया नामा? बेखायनो अननानै बिदि गाज्रि भिडिअखौ दाखालाम आरो बेफोरबायदि फट' खेबनानै भाइरेल खालामनाय मानाय बेफोरखौ एकदमबारे दाखालामथार। नों जेनेबा गाज्रि फट' खेबबाय, गावनि देहाखौ खेबनानै नोंनि बयफ्रेन्डनो हरनानै जेनेबा माबा दायावनो रागा जोंलायनानै नोंनि बयफ्रेन्डआ जुदि भाइरेल खालामना होयोब्ला लाइफआ सोरनि बरबाद जाखो? नोंनिसो बरबाद जागोन, नङा होमबा? बेखायनो बेफोरबायदि खामानिखौ दामावसै। आरो आङो नुबावदों हाबा जानाय हिन्जावा मा खालामदों, फट' खेबनानै गाव भाइरेल खालामनानै लाखोना गुबुनजों भाइरेल खालामजाखो बेखौ मिन्थिया। मानो बिदि फट' खेबो? गाज्रि फट'खौ मानो खेबो? खेबनो दरखार गैयारा। आरो मोजां फट' खेबनानै मोजां आपल'ड हो, बयजोंबो मोजां मोनजागोन। बेफोरबायदि गाज्रि फट' गाज्रि भिडिअ जुदि खेबनानै मा सनमान मोननो? रावजोंबो सैजानाय नङा, रावजोंबो मोजां मोनजानाय नङा, मिथिबायना? बेखायनो अननानै बिदि भिडिअ फट'खौ दाखालामथार। अननानै बुजिलाय। हाबा जानायाबो बिदि खालामबावोब्ला मा बुंबावनो? आरो नोंथांमोनाबो सोरबाफोर बेबायदि गाज्रि खामानि मावनाय नुयोबा माना खालामनानै दोन, बुजायनानै दोन। आरो नोंथांमोना दा आंखौसो बुंलायगोन, नोंबो भाइरेल खालामदों, नोंलाय मानो भिडिअ बानायदों बिदि होनना बुंबावगोन। आं मानि थाखाय भिडिअ बानायदों? आंल' नङा, गुबुनबो दंबावो भिडिअफोर बानायग्रा। बिदि बानायनांगौ, थिगैनो जायो, बानाया मोजांसो। मानो होनबा जों बिदि भिडिअ बानायाब्ला बिसोरो आरो रासिन जाबावगोन। बिसोरखौ नुनानै गुबुनाबो सोलोंबावगोन। बिसोरखौ रावबो जेबो बुंहांग्रा गैयाबा मानो सोलोङा जानो? सोलोंखागोन ना गुबुनाबो। बे सासेनिफ्राय सासे एरैनो बिदिनो साफा गाज्रि जानो हमलांगोन। बेखायनो माना खालामनानै दोननांगौ आरो। नोंथांमोनाबो सोरबाफोर नुयोबा माना खालामनानै दोन। बेफोरबायदि आखलखौ एकदमबारे बन्द' खालामथारनांगौ आरो। बिराद नुबोबाय खालि गाज्रि भिडिअ भाइरेल जानाय। मानो बिदि भिडिअ बानायो? भिडिअ बानायाबानोथ' भाइरेल जायाना। नोंसोर भिडिअ बानायनायखौ बन्द' खालाम, बिदि गाज्रि भिडिअ बानायनाङा। नोंसोर गाज्रि खामानि मावनानै आरो गाज्रि भिडिअ बानायोब्ला ओमफ्राय भाइरेल जाजाबा भाइरेल खालामग्राखौसो दाय होयो। भाइरेल खालामग्रायालाय मा दाय जाखो? गाज्रि खामानिखौ नोंसो मावदों, नोंहासो लासिं सिं जागोन। बेखायनो बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ दामाव। गाज्रि भिडिअ बानायनाङा, गाज्रि फट' खेबनाङा। बेनि थाखाय भिडिअआ एसेनोसैलै। भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक आरो शेयार खालामना हो। आरो नोंथांमोना चेनेल लगायनांगौ अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो। गोजोननाय थाबाय भिडिअ नायनायनि थाखाय। थेंक इउ।